Dihay जेनेबा जोङो आंहानो सासे खुरमा दङ बबेयाव दङ राङापानि दं थांबाय राङापानियाव थांनानै खुरमानियाव हाबहैबाय हाबनानै बे खुरमानिफ्राय सुलुखौ लानांगौ आरो सुलुखौ लादो बे गामियाव साबैसे इउपिएलनि मानसि दं साबैसे बिटिएफनि मानसि दं बे सुलु लानानै जों हागौबायदि मानसिखौ बै खुरमानि दारैनो रायजोआनो जों लाना फैनांगौ सासे मानसिया साबा लाबोबा बहुद जायो खस्थ' जायो आरो बिसोर भाबिना मोननाय नङा आं जिथु बुंदों बेबायदि खालामबा मोजां मोजां जायो मानो होनब्ला मिथिया आङो बै थांनाय इलेक्सन बे बे फंबायखौ जिहेतु जों पार्टिनिमोन बिथाङा देरहादोंबो आरो सरकारखौ जों दानो हायाखै दा जियानो जाथों बेहाय जों बहुद खस्थ' खालामदों बहुद खस्थ' खालामदों जों बे टाइमाव खस्थ' खालामनानै जों देरहानोबो हादों नाथाय सरकारखौ बुथुमनो हायाखै आरो जायनि थाखाय जोंहा दुखु मा दुखु होनबा राव खामानि बयहाबो जायाखै रावहाबो जायाखै बिथाङाबो जायाखै जोंबो आरोबो जायाखै मानो होनबा जोंनो नांगौ बुस्थु बेसादखौ सोर होगोन सरकारसो होगोन बे सरकारजों दानो हायाब्ला दा बिथांखौ बया मोना जों मा लाब बेखौ लाब गैया बे एखे मानसि गतिके मा खालामनांगोन ओइ बिथांखौ बुजायनांगोन बिसोरबो बै आमरामखौ बुंनांगोन मा बुंनांगोन गाबोनसो ओरै बुंनांगोन जों सरकार दानो हायाखैथ' ओनसोलनिखौ देहा जों मा जादों उपाय गैया बिथांबो जेबो होनो हाया जों मोनाखै गाव मोनाखै गासैबो जों मोनाखै गतिके जोङो बै बिटिएफनि मानसिया मा होदों मुस्रि होदों कम्बल होदों साथा होदों हा बे जोङो मुस्रि कम्बल साथानि कारणे जों आन्दलन खालामाखै मा खालामदों जों नांगौ मा बड'लेण्ड रायजो नांगौ बड'लेण्ड रायजो बिनानै जों आन्दलन खालामदों गतिके जों रायजो खालामाखै बिसोर सोरबा लायोबा लाबानो जाबाय कि भटखौल' होनाङा मोनसे टेंकियाव बुंनांगौ दा आइजोफोराबो हायो आरो आइजोफोराबो बिदि खालामनानै बिसोर मानसि बुथुमनो हायो बेबायदि बुथुमबाथाय नोंसोरो बिदि लोगोफोरखौ थिग बेबायदिनो दहाय बे बाबाया बुंलांबाय मा पेटि पेन्सन आबादारि पेन्सन होदों सरकारा 6,000 मोदी सरकारा गतिके बेहाय 2,000 हाबगोन होनदोंमोन बे खोथाया नंगौ जोंनियावबो सोलियो जोंनियावबो मा खालामदों एक्स'निफ्राय 250 लानानै पलिसिफोरा दा इसोर फारियै मा जोंनिया एसेसो हागौ बेलेगा हाया